Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि DP Blog YouTube चैनलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनाय लाग्रोनाय जाबाय। So guys, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो जाब्रा जाब्था राव लानानै फैलायबाय। So guys, दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि ट्रेन्ड सोलिगासिनो दिनै ससियेल मिडिया बेखेवनाय लोगो लोगो दिनै फेसबुक, इउट्युब जिहेतु सोरांनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनसे ट्रेन्ड सोलिनाय खौरांफोर मोनो जे आमोखानि हिन्जावा बा आमोखाया ओरैबायदि जालायबायनो बेखौथ' बुजिखासै गाइस, बुंनोथ' नांला खारथिंलाबायनाय। स' गाइस, बेफोर खारथिंलाबायनायनि बिखय आं बारा बुंनो खोथाना, आं बेखौसो सानोदि जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे बिथांमोनखौ साननानै बा इयुन बा गुबुनफोरा जाहाथे बिथांमोनखौ फल' दाखाम, जाहाथे दिनै सोरनिबा संसार जानायावबो दिनै नांलाय खमलाय जुदि जादोंब्ला जाहाथे बैफोरनि खारनायखौ नायनानै नोंथांनि गोसोआबो जाहाथे बायनो नाङा बा नोंथांनि गोसोआबो बैखौ फल' खालामनो नाङा, आं बेखौसो हास्थायदों आरोखि। स' गाइस, दिनै ओरैबायदि जोंनि संसार जानायाव जुलिनि उनाव बेले बेजे जायो, बेयो दिनै रां गोनांनियानो जा बा रां गैयियानो जा दिनै एसेबाबो जों दिनै बेले बेजेखौ नुनो मोनो। बे बेले बेजेया जाहैबाय मालाबा जों मानसि हिसाबै गोरोन्थिखौ मावखाया नङा मावो, थिग बेबायदिनो मालाबा जों मानसि हिसाबै जोंनि राव फाव रायलायनाय हनायावनो बाथ्राफोरा दिनै गोरोबलायाबा एसे गेंग्रें गुंग्रुं जायो। दिनै एसे गेंग्रें गुंग्रुं जानायावनो जुदि बेबायदि जायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जागोन आरो गाइस। स' दिनै जों बैफोरनिफ्राय उदां जानोब्ला स' गाइस, जों ओरैबायदि जों मानसिफोरा बैफोर गाज्रि सानदांथिनिफ्राय जों जुदि उदां जानोब्ला जों सान हर अरायसम जों बिजियाव थानो नांगोन। जों अरायसम जुदि बिजियाव थायोबा जोंनि गोसोआव गाज्रि सानदांथिया जोंनाव फैया आरोखि। आरो बेजोंनो लोगोसे जोंनियाव धोरोम होननायखौ जोंनाव फोथायनाय थानांगोन। धोरोम होननायखौ दिनै जाय फोथायाखै बेफोरबायदि मानसिनि गोसोआव बेफोरबायदि गाज्रि मैलाया जाखांफैबाय थायो। आरो जायफोरा दिनै धोरोमखौ फोथायदों, धोरोम दं होननानै सानदों, आरो जायफोरा धोरोमखौ गोसो गोरबोजों फुजिदों बिथांमोना नैफोरबायदि गाज्रि खामानि सानदांथिखौ साननो हाया आरोखि, आरो मावनोबो हाया। मानो होनना बुङोब्ला दिनै पाप होननाय मोनसे दं, मोना होननाय मोनसे दं, बेखौ जोंनि गोसोआव सानखांनाय फैयो आरोखि। दा जियानो जादोला जों न'खर संसार जुदि जानायाव सोरनिबा हौवाफोरा जुदि दिनै जौ जुवा जुदि लोंनानै गेलेनानै दङब्ला नोंथांमोनाबो सोलायनो नांगोन। आरो सोरनिबा हिन्जावा दिनै थाखा फैसानि जेंनायाव न'खर सालायनायनि जेंना मोनदोंब्ला नोंबो सोलायनो नांगोन। नोंबो हौवानि बा सासेनि मावनायखौल' नों मिजिंथियाब्लासिनो दिनै हौवाया नोंनो थाखा फैसा होख'नो हायाखैब्ला नोंबो नाजानांगोन, नोंबो हाजिरा खामला मावनांगोन, नोंबो दुखु खस्थ' खालामनांगोन। अब्लासो जोंनि न'खरा सोलिगोन, अब्लासो जों मा होनना बुङो संसारखौ समानै लांनो हागोन। मानो होनना बुङोब्ला जों दिनै संसार जानाया ओरैबायदि मोनसे जानांगोन जे जों दिनै सेर फारला बायदि जोंनि न'खर संसार जानाया जानांगोन। दिनै सेर फारला, हमना ला जों दिनै आलु सेरसे फानबाय, आलु सेरसे फाननायाव नोंहा जुदि फारलाजों आरो दागाजों आरो नोंनि आलु हरनायजों दिनै समान जुदि जायाब्ला नोंहा सोलिनो हानाय नङा, नोंहा लस दं आरोखि। थिग बेबायदिनो जोंनि न'खर संसार जानायावबो दिनै हौवा हिन्जाव दिनै गोरोबलायाब्ला, हौवा हिन्जाव बुजिज्लायाब्ला, हौवा हिन्जाव खुला खुलि रायज्लायाबा, फोरमायज्लायाबा दिनै जोंनि संसार जानायाव बेबायदि गुबुंलेया फैयो आरोखि। दिनै माबा मोनसे नांगौ जादों, दिनै माबा मोनसे मोननो हायाखै, दिनै बेखौ नों फिसायनो मोजां खोन्थानांगोन। नोंनि फिसाया दिनै थाखा फैसा गैया, दिनै हाजिरा खामलानि मावनानै जादोंब्ला नों बेखौ बुजिनांगोन, नों नेनांगोन। दिनै नों बिनायखौ दिनै होनो हायाखै सम मथे, गाबोन समफोर होनोबो हागौ, बेखौबो नों बुजिनांगोन। आरो नों बुजिनांगोन जि नोंनि फिसाया दिनै होनोनो हाखायाब्ला बा हाजिरा खामला मावग्राबा बिथाङा मानिफ्राय होनो, अब्ला दुखु खस्थ' नोंबो खालामफानांगोन।
नोंबो बिजों हेफाजाब होनांगोन आरो फिसाया हाजिरा खामलानिफ्राय फैयोब्ला फिसायखौ माबायदि बेबहार खालामनांगोन, माबायदियै राव होनांगोन, माबाफोर खस्थ' मोनदों नामा बेखौनो उदिस लानो रोंनांगोन। बेसो मेन हिन्जावनि जिथुनिखि आखल आखु। स' गाइस, जोबथारनायाव आरो आं बेखौसो बुंनो लुबैयो, जोङो मालायखौ नुनानै मालाबाबो मालायनि बायदि फल' खालामनो नाङा। मालायनि बुंनायजों मालाबाबो जों थाबायनो नाङा। जों मालायनि फल' थांनायावनो जों मालाबा गाब्र'नो गोनां जायो आरो मालायनि बुंनाय बायदि थांनायावनो जों मालाबा जों गाब्र'यो। जों गावनि बायदि गावनि लाइफ स्टाइल दानानै जों गावनि लाइफ स्टाइलाव जों सोलिनो नांगौ। गाइस, दा आं बेखौसो बुंनो सानो जि जोङो जेबोला जों जिउआव खस्थ' जुदि मोनोब्ला जों बायदिसिना जोंनि गोसोआव बेरखांथि बेरनानै जों बायदिसिना जोंनि साननाय फैयो आरोखि। दा बेफोर साननायावनो खायसेया बेफोरबायदि जायो होननानै आं सानदों। जों बेनिखायनो सोरबा जुदि दिनै नोंनि मेगननि नोजोराव बेरायदोंब्ला बेखौ बेरायनो हो। सोरबा जुदि नोंनि नोजोराव दिनै पार्टि जादोंबा बेखौ पार्टि जानो हो। नों मात्र फकास खालामनांगोन नोंनि जिथुनिखि मेहनत, नोंनि नाजानाय नांथाबनायाव नों अरायसम गोसो होनांगोन, अरायसम बेखौनो फकास खालामनानै नों खामानि मावलांनांगोन। अब्ला नों बिथांमोननि रंजानाय, बिथांमोननि बेरायनाय, बिथांमोननि पार्टिया साननैनि, नाथाय नोंनि नाजानानै साक्सेस जानाया अरायसमनि जाहैगोन आरो दै। आरो गाइस, जों मालाबाबो जोंनि थांना थानाय जिउखौ बेकार होननानै दासान आरो जों जि खामानिखौ मावदों नों बे खामानिखौनो गोसो होनानै माव। गिदिर फिसा जोंनि गोसोआव साननाय लाबोनो नाङा। नों दिनै हाजिरा खामला मावनानै जादोंबाबो बेनो नोंनि थाखाय थोजासे, बेनि थाखाय नोंनि साख्रि बा जब होननानै नों सानना लानांगोन। नों दिनै लेबार मावदोंबाबो नों बेखौनो मावनानै नोंनि सिमांखौ नों जाफुंहोनो नांगोन। नों दिनै माबा मोनसे फिसा फिनला बिजनेस मावदों, नों बेखौनो दिनाव नों 100, 200 बा 50 रां नों मोनदोंबाबो नों बिदिनो नोंनि गोसोआ जुदि सेटिसफाइबा नोंखौ रावबो हिलायनो हाया बा नोंनि गोसोखौ रावबो बायग्लिहोनो हाया बा माबा मोनसे गाज्रि सानदांथिया नोंखौ बोख्लेंनानै लांनो हानाय नङा आरोखि। बेनिखायनो गाइस, जों गोसो हमथानानै गावनि सिमांखौ फकास खालामनानै अरायसम जों खामानि मावनो नांगौ आरो जोङो गावनि मिजिंखौ अरायसम जों मालायनि सिगाङाव फोरमायनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला नोंनि असे लोगोबाबो नोंखौ नांगौ समाव नोंखौ हेफाजाब होनो फैनाय नङा। बेनिखायनो नोंनि गोसोनि नोंनि बाथ्राखौ नों असे लोगो साननानै नों जुदि फारसेनिफ्राय खोन्थायोब्लाबो बेयो नोंखौ मालाबा मदद खालामाब्लासिनो नोंखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनासो होबावगोन। बेनिखायनो जाहाथे नोंनि गोसोनि दुखु खस्थ'खौ, नोंनि सिमांखौ, नोंनि मिजिंखौ जों रावनोबो बुङाब्लासिनो गावनि गोरबोआव लानानै जों फकास खालामनानै खामानिखौ जों नाजालांनांगौ, मावलांनांगौ। बेखौसो आं बुङो। आरो जों गावनि गोरबोआव दुखु दङब्लाबो जों सोरजोंबा लोगोजों, सोरजोंबा गामियाव बा माबा मोनसे मेल मिटिं हक माबा मोनसेयाव जों अरायसम हेपि थानांगोन। नाथाय जेब्ला नों लोगोजों थायोबा नों लोगोनि थानाय मुडआ नोंना बेलेग जानांगोन आरो नों जेब्ला हारसिं जायो बा नों हारसिङै माबायोबा नोंनि केरेक्टार आरो नोंनि मुडआ बेलेग जानांगोन, नोंनि सिन्ताधाराया बेलेग जानांगोन, लोगोजों रायलायनाया बेलेग जानांगोन, नोंनि हारसिं थानायाव रायलायनाया बेलेग जानांगोन आरो नोंनि हौवा हिन्जावजों रायलायनाया बेलेग जानांगोन आरो नोंनि साननाय हनाया लोगोजों बेलेग एसे जादोंब्लाबो नों हारसिं जानाय लोगो लोगो नोंनि साननाय हनाया बेलेग जानांगोन। बेसो जोंनि मेन गोसोनि सानदांथि आरोखि। स' गाइस, जियानो जादोंला आं बेखिनिखौ बुंबाय, आंनि सानदांथिखौ फोरमायथिबाय। स' गाइस, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।